हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। जोबोर मोजां खबर सफैदों स्किमनि बेनो जाबाय अरुनदय। दा जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना रांखौ मोनगौमोन 830 दानफायाव, नाथाय बेखौ बारायना होबाय 1000 नोंथांमोना दानफायाव मोनसिगोन। मान्थलि नोंथांमोना 1000 मोनबाय थासिगोन। जायफोरा बेनिफिसारि लिस्ट दङ नोंथांमोना मोनगोन। दा बे आपडेटखौ सोर होदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा मोनजोबगोन गासिबो डिटेल्सखौ। दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लादो, बेबायदि स्किमनि आपडेट मोनबाय थागोन। बेनिफ्राय पिएम किसाननि एप्लाइआव जाफिनबावगोन लोगोफोर, थाबैनो नोंथांमोना मोनगोन आपडेटखौ। दा बेनिफ्राय बे आपडेटखौ सोर होदों नोंथांमोना नायलांदो। नै बेनो जाबाय आपडेटखौ सोर होदों, बेखौ होदों टुइटाराव होदों लोगोफोर, हिमन्त बिश्व शर्माया होदों आरो नोंथांमोना नायनो हागोन टुइटाराव थांनानै। दा बे जाबाय नै लोगोफोर, हिमन्त बिश्व शर्माया आपडेट होदों, टुइट खालामदों टुइटाराव। दा बेयाव बुंदों लोगोफोर अरुनदयनि बागै आपडेट होदों। दा बेखौ इनक्रिज खालामबाय एबा बारायनानै होबाय होनदों। सिगाङाव जोङो मोनदोंमोन 830 रां मोनगोन होनदोंमोन, नाथाय दायो बेखौ बारायनानै 1000 राङारि नोंथांमोननो दानफायाव होनाय जासिगोन। आरो बेखौ कभार खालामबावगोन होनना बुंदों लोगोफोर, बेनो जाबाय 6.36 लाख बेनिफिसियारिसफोरनो बेखौ होबावगोन होनना बुंदों। जोबोर मोजां खबर, जायफ्रा लिस्टआव गैया सेकेन्ड लिस्ट फैगोन नोंथांमोनाबो मोनगोन। बेनिफ्राय दायो 2021-22 लोगोफोर बेखौहाय होनाय जागोन 1800 crore थाखा एबा कौटि थाखा होनाय जागोन आरो जायफोरा माने अरुनदयाव नोंथांमोना नाम दं नोंथांमोना एभ्रि इयार मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव मा खालामनांगौनो, नोंथांमोना जायफोर माने लिस्टआव फैयाखै नोंथांमोना सेकेन्ड लिस्टआव फैनो हागौ। नोंथांमोना सार्भे जायोब्ला नोंथांमोना डकुमेन्टसखौ गथायबानो जाबाय आरो बेनिफ्राय माखासे रिजेक्ट जागोन। जायफोरा 2 लाखनि बारा खामायो बोसोराव बिथांमोना रिजेक्ट जागोन। बेनिफ्राय जायफोरा ओरै पेन्सन मोनबाय थाखायो एबा हौवानि पेन्सन मोनो, जायफोरा माने हासबेन्ड गैला हौवानि पेन्सन मोनो, बिथांमोनाबो बे रांखौ मोननाय नङा। दा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। बेनिफ्राय बिटिआरआव दाबोनो लिस्टआ आउट जायाखै। जेब्ला नोंथांमोना नैबे पर्टेलाव फैगोन अब्ला बाक्सा आरो उदालगुरियाव लिस्टआ आउट जायाखै आरो दा जों बाक्सायाव थुनाय लोगो लोगो बेयाव ड्राफ्ट लिस्टआ फैयाखै। दा बेफोर ड्राफ्ट लिस्टआ गासिबो डिसि अफिसाव साबमिट जाबाय, ब्लकआव साबमिट जाबाय। बिथांमोना आपल'ड होबानो नोंथांमोना गाव गावनि नामखौ नुसिगोन आरो। स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ। मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो। दा बिदिनो लोगोफोर नोंथांमोना 1000 पार मान्थ मोनबाय थासिगोन। सिगाङाव 830 मोन, नाथाय दायो 1000 दानफायाव नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ मोनबाय थासिगोन।